তেওঁ ক্ষমা খুজিব লাগে বিটিআৰৰ পৰা বিটিচিৰ পৰা ৰাইজৰ ব্ৰিটিছ ৰাইজৰ তেওঁ এই বিটিচিৰ ৰাইজৰ পৰা ভোট লৈ পেলাই জয়যুক্ত হৈছে আমিতো ভোট দিছে না राजखान्थिनि बेन्दोङाव थानानै मालाबाबो हारि सिबिनो हाया आरो साननानै लाखा राजखान्थियाव थानानै जोङो माब्लाबाबो बड'लेण्ड रायजोखौ मोनगोन बेखौ मिजिंथिनानै जोङो मुलाम्फा गैया गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय बेजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोनहा जोबजासिम नायलांगोन आरो जोबथारनायाव बोसोन एबा कमेन्ट हरगोन जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा गावखौनो दुगा खालामो गोग्गा जायो नाथाय बै बिटिआर एग्रिमेन्टनि गुबै महरखौ दिनै बिक्रम दैमारी बिथाङा माखासे फोरमानलाइनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव खुला खुलि भाबै बेखेवनानै होदों अन्नानै बयबो नायलांदो बे ससे भिडिअखौ दा नोंथांमोननि जितु सनितपुर आरो बिश्वनाथ हाबनायनि खोथा सनितपुर आरो बिश्वनाथाव अनलि 60ताल' गामि गैया दा बाखि गामिखौ मा खालामगोन मोनसे खोथानि थाखाय दिनै रेडि जाना थानाया मोजां जोंहा बिटिआर एकर्डआव जा क्लजफोर दङ बेफोरो गोबां गिथावना 7.2 आव दङ जे गभर्नमेन्ट अफ आसामा जायफोरा दिनै ग्रेजिं लेन्डआव दङ खासलेन्डआव दङ बा वाटार बडिसाव दङ बिथांमोननि हाखौ इभेक्सन खालामनाय जादों दा नैबे एकर्डआव थानाय बायदि बेफोरबायदि हायाव जुदि दङब्ला बे 100% बे इभेक्सन जागोन कारन बेखौ बिटिआर गभर्नमेन्ट अफ होनना लिराखै गभर्नमेन्ट अफ आसाम होनना लिरदों खिन्थु बिथांमोना बे एकर्डनि गेजेरजों इभेक्सन खालामजागोन बे आं बुंनाय खुरां नङा नैबे बिक्रमा बुंनाय खुरां नङा बे प्रमद बर' सार बिथांनि दैदेननाय जितु एकर्ड बे एकर्डआवनो 7.2 आवनो रोखा रोखा दङ डिसिआ जि प्रप'जेलखौ स्टेट बा बिटिसि काउन्सिलाव हरगोन डिसिआ हरनाय लेखाखौसो बिटिसिआ ट्रेन्सफार पस्टिंनि थाखाय एक्सन लानो हागोन बै बिटिसिनि दैदेनगिरि बा पलिटिकेलनि दैदेनगिरिफोर बुंनाय आरो नैबे लेखानि होनाय आकाश पाताल पार्थक्य नङा नङा बे दा आं बुंनाय खुरां नङा नों सिरि सिरि बिखुमादों जे जोङो ट्रेन्सफार खालामनो हानाय पस्टिं खालामनो हानाय अथराइजखौ जोंनो हो होननानै स्टेटखौ बिदों नै स्टेटनाव खिन्थु डक्टर हिमन्त बिश्व शर्मा डाइरेक्ट लिरखाबाय डिसिआ जेखौ प्रप'जेल हरगोन बिटिसिआ बेखौसो मावनो हागोन होमबा नों डिसिखौ ट्रेन्सफार खालामनो हायोबा डिसिआ हरबासो ट्रेन्सफार खालामनो हागोन होमबा डिसिखौसो ट्रेन्सफार खालामगोन बुजिबाय दा डिसिखौसो ट्रेन्सफार खालामगोन नों दिनै डिसि आरो एसपिखौ नों ट्रेन्सफार खालामनो खिन्थु नों बिदों बेयाव ट्रेन्सफार पस्टिंनि थाखाय जोङो अथराइजसो फाग्ला नामा नोङो बे लेखाया म'आव खारदों बेथ' आं बुंनाय नङा बे लेखाया म'आव खारदों बेयो नाय आरो गोबां दङ आं बुङाखैसो बेनिखायनो आं बुंदों डिसिखौ कुनु ट्रेन्सफार खालामनो हाया डिसिखौ कुनु हिलायनो हाया एसपिखौ कुनु हिलायनो हाया साधारन ब्लकनि जि केरानिखौबो नों सोलायनो हानाय सेक्रेटारिया दिनै खमता गैला बेखौ बिदोंसो बिसोर फाग्लानि नुवाखै बिदोंसो स्टेटनियाव सिरि सिरि बिखुमादोंसोमोन खिन्थु नै नाय होआ होमबा नाय मानो मिसगाइड खालामो मानो थगायो थारैनो नोंथांमोनहा नुबाय भिडिअआव जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा जों बर' रायजो राजाखौ माबायदि जाम्बा खालामदों नंखाय बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै दिनै एनडिएफबिफोरखौ बेसेबां गोदाव सोराव खालामदों थारैनो नुबाय मा मोनखो बर' हारिया दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंथ' थगायजादोंसो आरो जों सोरजों थगायजादों जों गुबुनजों नङा गावनि हारिनि दैदेनगिरिफोरजोंनो जों थगायजादों ओंखायनो जोङो दैदेनगिरिखौ सिनायनायनि सम सफैबाय गुबुन फारसेथिंजाय मैदेर फैदों बिटिसिनि राजथावनि बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझाराव बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मैदेर फैदों आरो बे मैदेरा मानो फैदों मिथिगौ बर'नि गेजेराव दा सक्तिशालि मोननै राजनितिक हान्जा दं बिपिएफ आरो इउपिपिएल बे बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैबो हान्जानि सिनस्रिखौ बुफायनो थाखाय मैदेरखौबो लाबोबावनाय जाबाय मानोना बिपिएफ आरो इउपिपिएल ट्रेक्टर आरो नांगोल बे गंनैखौ सिफायनानै मैदेरजों लोगो नांनानै
बिबार बारगोन, गेवलां बिबार बारगोन। नायबाय था राजनितिकआ बबे लामाजों थांदों रायजो राजाफोर। राजखान्थियाथ' मोनसे खेलासो, दा बेवहाय गोसोबा नागारनोबो हायो, गोसोबा हाबनोबो हायो, गेलेनोबो हायो, थानोबो हायो। दा बेनिखायनो जोङो नायनांगौ सोर दैदेनगिरिया माबायदि खालामो। जोंथ' नुगासिनो दं बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा गावनि हान्जाखौ बाख्नायालासिनो गुबुननि हान्जाखौ बाख्नायग्राबो दं, सोरजोंबा खामानि मावफानानै गावखौनो गाव प्राउड फिल खालामग्राबो दं। दिनै बबेबा हान्जाखौ बाख्नायनो हादों, सोरजोंबा खामानि मावनानै प्राउड फिल खालामनो हादों, गाबोन बै हान्जायाव हाबहैयैनि, बै हान्जाजों लोगो जायैनि खुनु गेरेन्टियानो गैया। अब्ला जोबथारनायाव जों बर' हारिया मा जाहैगोन? साननैसो सिगां डिलिमिटेसनखौ लानानै मंगलदैनि MP दिलीप सयखिया बिटिआर एबा बिटिसिनि समस्तिनि MP लकसभा समस्तिनि सोमोन्दै माखासे खोथा बुंदोंमोन। नाथाय बेनि फिननाय होनो रावबो दैदेनगिरिफ्रा दिनैसिम आवगायबोआखै, रावखौबो फंसेबो खोथा बुंनाय नुवाखै। नाथाय सासेल' बिथाङा बुंदों, बेनि फिननायखौ बिथाङा बुंदों। दा बे बिथाङा सोर बेखौबो जोङो भिडिअनि गेजेरजों नायनानै लानि। আমাৰ নিজৰ গাঁৱত, মোৰ গাঁৱতে আপোনালোকে চাওক, এই ৰমেন ডেকা ছাৰে এই কিবাটো ফাউণ্ডেশ্যন কৰিছিল, এতিয়া এই ৰাস্তাটো হ'ল। কিন্তু দিলীপ শইকীয়া ছাৰৰ কোনো তেনেকুৱা কনষ্ট্ৰাকশ্যন বা ব্ৰিজ আমি দেখা নাই। আমি এই লোকেলবিলাকত আহি পেলাই কথা পতা আমি কোনো দিন দেখা নাই। কিন্তু ৰমেন ডেকা ছাৰটো কামো দিছে, আহি আছিল। তেনেকুৱা ব্যক্তিয়ে আমাক লাগে। কাম নকৰা মানুহে আমাক এই BTCৰ মানে লোকসভাই হ'ব লগা কথাটো তেওঁ মানে অমান্য কৰিছে, নিগলেক্ট কৰিছে। কোনো লিখা নাই বুলি কৈছে, কোনো তেনেকুৱা আইনত নাই বুলি কৈছে। দেখা নাই নেকি কি কনষ্টিটিউশ্যনত কি লিখা আছে ছিক্সটেলৰ কাৰণে? তেওঁ ক্ষমা খুজিব লাগে এই BTRৰ পৰা, BTCৰ পৰা, ৰাইজৰ ব্ৰিটিছ ৰাইজৰ। তেওঁ এই BTCৰ ৰাইজৰ পৰা ভোট লৈ পেলাই জয়যুক্ত হৈছে, আমিতো ভোট দিছে না। दुखुनांथाव बाथ्राया बेसो, एसेबां लाजि फोनांजानानैबो दिनैसिमबो दासिमबो सासेबो दैदेनगिरिया फंसेबो बिथां दिलीप सयखियाखौ उत्तर होनो हायाखै। बेखौसो साननो गोनां बाथ्राया। नायबाय था राजनितिकआ बबे लामाजों थांदों रायजो राजाफोर। दिनैनि भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै, एसेयावनो दोनथ'बाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ। आरो आं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंब्ला बर'नि फिसा होननानै निस्सय निमाहा होगोन। दिनैनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ। जय बर' हारिनि।